बिराद गाज्रि जेनबाय बड'लेण्ड एफसिआ नङाबा रायजोफोर 6-0 नङाबा बिराद गाज्रि। जुदि जोंनि बड'लेण्ड एफसिआ गरसे नङाबा गरनै गल सोनो हाबाबो नङाबा रायजो राजाफ्रा एसे गोजोननाय मोनगौमोन। थ' रायजोफोर नोंसोर मिथिखागौ मैया जे जानानै थांबाय बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव गुवाहाटीआव बे फुटबल मेचआ नङाबा जानानै थांबाय, जाययाव जोंनि बड'लेण्ड एफसिखौ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ बिराद गाज्रि फेजेनबाय। थ' रायजोफोर बेनोदि मोनसे खोथाया जे जोंनि बर' हारिफोरा नङाबा बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट होगोन होननानै बयबो मोनायावनो सोरबा सोरबाथ' मोनायावनो उन्दुआलासिनो नङाबा फुङावनो सिखारनानै मोनायावनो सोरबा सोरबा ट्रेन टिकेट दानना नङाबा बे मेचखौ नायनो थांदोंमोन, जाहाथे बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट होयो आरो बड'लेण्ड एफसिआ जाहाथे सापर्ट मोननानै मोजां गेलेयो। नाथाय एथ'ग्राब सापर्ट हैसेयावबो बेबायदि एथ' गाज्रि जेनबाय नङाबा, जायनि थाखाय गोबां रायजो राजाफोरानो रागा जोंनाय फोरमायदों आरो दुखु मोननाय फोरमायदों नङाबा रायजोफोर। थ' जोंनि BTC नि गभार्नमेन्टआबो जोङो गोबां सापर्ट होदोंमोन नङाबा, गोबां जायगायावनो फ्रि टिकेट रानना होदोंमोन नङाबा रायजोफोर, जाहाथे जोंनि बर'नि रायजो राजाफोरा जोंनि बड'लेण्ड एफसिनि नङाबा टिमखौ सापर्ट हैनो हायो। नाथाय सापर्ट हैसेयावबो दिनै एथ' बेबायदि गाज्रि गेलेबाय, बेबायदि एथ' नङाबा गाज्रि जेननांबाय, जायखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। रायजोफोरा बेफोरनि फारसे मा सानो? एथ'ग्राब सापर्ट हैसेयावबो बांसिनानो जे थांदों आंनि नुनायावथ' बांसिनानो बर'फोर जानांगौ स्टेडियामाव। थ' रायजोफोर नोंसोर मा सानो कमेन्ट हरबानो जाबाय। आरो आं बेखौनो सानोदि जाहाथे उनाव बड'लेण्ड एफसिआ गावसिनि टिमखौ आरोबाव स्ट्रं बानायबावो। आरो मा बुंबावनो रायजोफोर कमेन्टआव हरबानो जाबाय नोंसोर।